हेलौ हायनार सिख्ला नोंनि बे समायना महरानो आंनि गोसोखौ ब्रेक हमहोबाय हारसिं हारसिं बहा थांनो सना फैना आंनि बिखायाव खनसे गेलेफै फै सना खेबसे खुदुमनि Excuse me. Yes, please. नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आरे बेवलाय मानि थाखाय साबायखर नोंथाङा दि थिक समाव फैनानै उदखारिफोरनि आखाइनिफ्राय आंखौ बासायनायनि थाखाय आरे नङा नङा आंबो सासे सुबुं माहारि जानायलाय आंनि मावनांगौ हाबाखौ मावबाय जागोन दे बिदिब्ला आंहा गोबाव जाबाय आं थांसै बाय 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 La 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 मोजांलै जौआ जौ लोगाबा मा खालामबावनो उन्दु गोसो थोनायफोरखौबो मोनला मोजां बिराद लोंनांसिगोनब्रा जौ लोंनो थानांसिगोन मोजां नामा नांगौ नामा बियारालाय नांगौमोनथ' गैला जौआनो ओइ लाबोलाय बियारा गैला बि गंनानो मा गैया बेलाय गैला बाबामोन आं मा गैला लाबो मा गैया बेलाय लाबो लाबो लामाखौ जोंनो गैला बाबामोन आं मा गैया बेलाय लाबो नांगौ जोंनो जोंनि थाखायबा गैया नामा नोंनो नांगौ ना ओइ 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 Daimary, gặp năng ạ.
Masih mati, karena jangan. Sikat deh adik, sikat deh.